आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय 3.0 नि मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरानो गोनो गोथो जागासिनो दं। अरुणोदय स्किमनि एप्लाइआ दाबो मानो जादिया? गभर्नमेन्टआ अलरेडि बेनि एप्लाइनि लन्चखौ बानायखांबायमोन। गोबां मानसिफोरा गोनो गोथो जागासिनो दं। नोंथाङा बे अरुणोदय स्किमखौ माब्लासिम एप्लाइ बानायनो हागोन? आरो गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों बे अरुणोदय स्किमखौ अनलाइन बानायनो हागोन नामा? आरो बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ गभर्नमेन्टआ आगोलनि बायदिनो एसे चेन्ज खालामनानै होफिनदों। लोगोसे नोंथाङा बे अरुणोदय 3.0 नि रांखौ माब्लासिम मोनहैनो हागोन? जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि A to Z आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना अरुणोदय गोदानै एप्लाइ बानायनो होननानै सानदों, नोंथांमोना बे अरुणोदय 3.0 खौ गोबां मानसिफोरानो सोंहरदों अनलाइन जागोन नामा होननानै। बे अनलाइन जानाय नङा, बेयो अफलाइन जागोन। नोंथाङा अफलाइन फर्म मोनगोन। अरुणोदय एप्लाइ 3.0 नि एप्लाइनि फुल दायित्वखौ गभर्नमेन्टआ होदों। नैबे गावबागावनि डिस्ट्रिक्टआवनो होदों। नैबे दा डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि, बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बे अरुणोदय 3.0 नि फुल एप्लाइनि दायित्वखौ गभर्नमेन्टआ नैबे DLMC नैबेखौ बुङो डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनो होदों। बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया नोंथांनि गावबागावनि VCDC बा गामि वाइसआव अफलाइन फर्म हरगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो नांगोन। आरो बे फर्म फिलआप बानायनानै जेब्ला नोंथाङा बेयाव बेनिफिसारि हिसाबै सायख'जागोन, अब्ला नोंथाङा मास मोनफ्रोमबो नैबे अरुणोदय स्किमनि जोहै नैबेयाव लिरनानै खादों रांखौबो 1250 रां नोंथांमोना मास मोनफ्रोमबो मोननो हागोन। आरो नैबेयाव स्किमबो नोंथांमोना सरजाबफानानै होदों। नैबे प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना, आं बेनि आपडेटखौ नोंथांमोननो होखांबायमोन। नैबेयाव आसामाव गोबां मानसिफोरखौ आरो गोदानै सरजाबबावगोन। नोंथांमोननो आं बेनि आपडेटखौ होखांबाय। टटेल आसामाव गोदानै नैबे 12 लाख मानसिफोरा बे अरुणोदयनि गोदान बेनिफिसारि हिसाबै बेयाव रांखौ मोननो हागोन। बेयाव गोदान बेनिफिसारि सरजाबगोन। नैबेयाव 12 लाख नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ। नोंथांमोना अरुणोदय 3.0 आव इलिजिबोल जागोन। नोंथांमोननो नैबेयाव लिरनानै होखादों आधार कार्ड आरो रेशन कार्डनि गोनांथि जागोन। आरो बे आधार कार्ड रेशन कार्ड थानायनि गेजेरावबो नोंथांमोननियाव मोननैसो नोंथांमोननियाव क्राइटेरिया थानांगोन। बेनि बागै CMआ रोखायै बुंना होखादों। जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। गिबियाव बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदिमोन आरो दा नोंथांमोना जुदि नैबेयाव आधार कार्ड आरो रेशन कार्ड दं, नोंथाङा अरुणोदय स्किमखौ माबायदि प्रसेसआव मोननो हागोन, जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। जानो हागौ नोंथांमोना फर्मखौ मोनबाय, जोंनि जायगायाव फर्मखौ होथ'वाखै। जाय बिथांमोना फर्मखौ मोनबाय, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना मोनथ'वाखै, नोंथांमोना थाबैनो नोंथांनि गामि वाइसआव बे अरुणोदय स्किम 3.0 नि फर्मखौ मोननो हागोन। जाय बिथांमोना फर्मखौ मोनबाय, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बबे बबे जायगायाव फर्मखौ मोनबाय। दानिया जोङो नायगोन जोङो बे अरुणोदय स्किमनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि नोंथांमोना थानांगोन, सोरनो बांसिन प्रायरिटि होगोन, फार्स्ट प्रायरिटिखौ बांसिन होगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। गिबियाव नोंथांमोना जाय बिथांमोना फार्स्ट प्रायरिटि मोनगोन, बेयाव आगोलनि जिखिनि सेम इलिजिबिलिटि दंमोन, नोंथांमोना प्रायरिटि मोनगोन नैबे 3.0 आवबो। जाय बिथांमोना XPRI मेम्बार, नोंथांमोननि जुदि एनुवेल इनकामा 2 लाखनि गाहायाव दं, नोंथांमोना फार्स्ट प्रायरिटि मोनगोन। आरो नोंथांमोना बेयाव इलिजिबोल जानो थाखाय अनलि बेयाव वमेन जानांगोन, हिन्जाव मानसिफोरा बेयाव मोनगोन। आरो नोंथाङा फेमिलि लिभिं कासा हाउस, नोंथाङा इन्जुरनि न'आव थानाय जानांगोन, भिलेज जायगायाव थानाय जानांगोन। आरो नैबेयाव होनानै खादों दा प्रायरिटि हेज बिन गिभिन फर दा उइन्ड' वमेन, जाय बिथांमोना हौवा थैजानाय हिन्जाव आरो सेपारेट फिमेल हाबा जायि हिन्जाव आरो फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट पार्सन, जाय बिथांमोना फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट बिकलंग बिथांमोना मोनगोन। आनमेरिड गार्ल्स, हाबा जायि हिन्जाव, जुदि नोंथांनि बैसोआ 35 इयार जुदि जायोबाथाय, बेबायदि नोंथांमोना जाय बिथांमोना बेफोरबायदि क्राइटेरियायाव गोलैयो, नोंथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोनगोन। दानिया जोङो CMआ बेनि बागै मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट होदों। बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै जों बेनि आपडेटखौ नायगोन। आरो नोंथाङा रांखौ गभर्नमेन्टआ बुंदों नोंथांमोना जानुवारि 1 नोंथाङा मान्थआवनो नोंथांमोना बे अरुणोदय
स्किमखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो जाय बिथांमोना 1.0 2.0 आव एप्लाइ बानायदों नोंथांमोना गासैबो अरुणोदय 3.0 खौ एप्लाइ बानायफिननो नांगोन जोङो दानिया आपडेटखौ नायदिनि प्रत्येकটো সমষ্টিতে 10,000 এভারেজ কৰবাত সমষ্টিত বেছি মানুহ আছে অলপ বেছি পাব কম মানুহ আছে কম পাব এভারেজ 10,000 অৰ্থাৎ আমি 12,60,000 পৰিয়ালক অৰুণোদয় আঁচনিৰ সুবিধা নতুনকৈ দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম অৰুণোদয়ত আবেদন কৰিব কিন্তু মোৰ ৰেচন কাৰ্ড নাই তেওঁলোকে প্ৰথমতে ৰেচন কাৰ্ডখন ল'ব ৰেচন কাৰ্ডখন লোৱাৰ পিছতহে অৰুণোদয় ল'ব কাৰণ অৰুণোদয় ল'বৰ কাৰণে ৰেচন কাৰ্ড লাগিবই সেই এতিয়া অৰুণোদয় 3 আমি কেনেকৈ গঠন কৰিব খুজিছো অৰুণোদয় 1 আৰু 2 জুনে হিতাধিকাৰী আছিল তেওঁলোকে অৰুণোদয় 3ৰ বাবে নতুনকৈ আবেদন কৰিব লাগিব আমি জিলাক কৈছো যে 1 আৰু 2ত পাই থকা হিতাধিকাৰীক 3টো ল'ব কিন্তু যদি ৰেচন কাৰ্ডখন নাই নাপাব যদি পৰিয়ালত চাকৰি হৈ গল নাপাব যদি আমাৰ 4 চকীয়া ঘৰত বাহন হৈ গল নতুনকৈ কিনিলো তেতিয়া আমি নাপাম এই বিষয়ে মই আপোনালোকক বুজাব খুজিছো যে অৰুণোদয় 3টো পাবৰ কাৰণে আমি কি কৰিব লাগিব মই প্ৰথমতে কৈছিলো যে 10,000 কৰি আমি এটা সমষ্টিত অৰুণোদয় নতুন হিতাধিকাৰী দিম আৰু পুৰণা হিতাধিকাৰীখিনিও সংখ্যাটো থাকি যাব তাৰ মানে এতিয়া আমাৰ গোটেইখিনি যদি আমি হিসাব কৰো পুৰণা আৰু নতুন টোটেল 37,20,000 পৰিয়ালে অৰুণোদয় আঁচনি লাভ কৰিব অৰুণোদয় 3.0 নতুন আৰু পুৰণা মিলি আৰু ইয়াত যদি আমি 126 দি হৰণ কৰো কম বেছি পৰিমাণে 30,000 পৰিয়ালে প্ৰতি সমষ্টিতে অৰুণোদয় লাভ কৰিব আমাৰ এখন জিলা পৰ্যায়ৰ কমিটি আছে তেওঁলোকে জিলাত বহি যোন সমষ্টিত জনসংখ্যা বেছি তাত অৰুণোদয় বেছি দিব যোন সমষ্টিত জনসংখ্যা কম তাত অৰুণোদয় কম দিব মই বুজাই দিব খুজিছো যে অৰুণোদয় কোনে কোনে পাব লাগে প্ৰথম অৰুণোদয় পাব কোনে লাগে বিধবা মহিলা গৰাকী অৰ্থাৎ যি পৰিয়ালত বিধবা মহিলা আছে সেই পৰিয়ালে অৰুণোদয় আঁচনি পাব লাগে যদি কোনোবা পৰিয়ালত 45 বছৰৰ ওপৰৰ অবিবাহিতা ছোৱালী আছে সেই পৰিয়ালটোৱেও অৰুণোদয় পাব লাগে কোনোবা পৰিয়ালত যদি বিবাহ বিচ্ছেদ হোৱা মহিলা আছে সেই পৰিয়ালটোৱেও অৰুণোদয় পাব লাগে কোনোবা পৰিয়ালত যদি স্বামীয়ে বিবাহ বিচ্ছেদ আইনমতে দিয়া নাই কিন্তু এৰি থৈ গুচি গল তেনেকুৱা মহিলা থকা পৰিয়ালত অৰুণোদয় পাব লাগে এইটো হল অৰুণোদয় প্ৰথম নিয়ম অৰ্থাৎ প্ৰথমতে বিধবা ডাইভোৰ্স মহিলা দিব্যাংগ ব্যক্তি থকা পৰিয়াল আৰু বেমাৰী ব্যক্তি থকা পৰিয়াল HIV থেলাছেমিয়া হিমোফিলিয়া আৰু ভিক্ষা কৰি খোৱা আই মাতৃসকলক আগত অৰুণোদয় দি যিখিনি বাছি ৰব সেইখিনি আমি দুখীয়া পৰিয়ালক অৰুণোদয় দিম 2 লাখ টকাতকৈ যাৰ আৰ্থিক উপাৰ্জন কম ৰেচন কাৰ্ডৰ ক্ষেত্ৰত আমি 4 লাখ টকাৰ মৰ্যাদা ৰাখিছো যে 4 লাখ টকা বাৰ্ষিক উপাৰ্জন হলেও ৰেচন কাৰ্ড পাব কিন্তু অৰুণোদয় 2 লাখ টকা বাৰ্ষিক উপাৰ্জন হলে অৰুণোদয় পাব তাতকৈ বেছি টকা উপাৰ্জন কৰা পৰিয়ালে অৰুণোদয় নাপায়